हाय, आं अनामिका बर' हारिनि मोजां सावथुन फैदों फै लोगोसे नायनि माबोरै जागोन। Fuza, I love you. Nangni yonai menani se gedai gedai rawang karda. Fuza si मेरी है मेरी. Hey, Seyman Fisha. Fuza, जोनोमाव नोंखौल' हास्थायदोंमोन. 말아서 가만히 있으나. 잠깐만 그다 붙는 날라. Birat mungangni, tengbateng tengabla bateng. Brother! No, never. It's called impossible. The mabla wasn't here. You bloody! No more talk. No money. Down up the film. समायना सिख्लाफोरनि गाननाय जोमनायनि मोदोमनायानो आलादाखा. मोजां जाथारगोन रंजानाय मिनिनाय आरो गाबनाय दुखु दाहा फोरमायनाय नुनो मोनगोन बुदलायनाय नांलायनाय आरो मोजां मोनलायनायनि लोगोसे कमेडिबो दं बे सावथुनखौ नोंसोर नायथार जोबोद मोजां जागोन जोबनायाव गाहायाव होनाय साबस्क्राइब बटनखौ प्रेस खालामना जौगाहो खुलुमबाय।